बे लोगोफोर जोंहा आगर खादों आरो आगर खादों खिन्थु जों सानैबो मालिक नङा जिनि मालिकआ ओरैसो दङ खोन्थानाङानो गावखौ नोंसोर गानग्रा ओमफ्राय जोङो फोरग्रा नै आलाय नै एलाय मोनसे बिसोर आगर आगरानो एरनो रोङाबा जोंहा रोङोबा जों रोङो जोंखौ नालाय हायर लादों आरो हावलर लादों हावलर फैसा होनानै देलायना फैदोंमोन आं एसे दाफ्रा रुमायलायबाय नुवाखै जोंहा दाफोना साजोब्बाय नैबेफोरबो साजोब्बाय आंना ओरै माबा हरनाया नै आगरखौ माबायदि नुदों लोगोफोर बाजैनि बाखौ खालामलांनांगोन आगरखौ ना मेथाइ मोनजानाय नङा आंहा आगरा मोजांथार नुदोंना बेयावनो बेस्थ' आरो जोङो दा आया